मेंबाय लेखाखौ होनानै लोगोफोर बियो शान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्टनि शान्तिपुर दागगारिजों थांग्रा लामाया नै दागगारि ओरैसो गंनै नैबे शान्तिपुर बाजार नै इस ओरै माथो लिमोनो बैयो इन्टारनेसनेल हाइवे जाहैबाय बियो सामथाइबारजों थांनाय ओरैजाय दं आरो नैबेजों दं लामाया सिद्दानो ओमफ्राय नैबे ओरै गावस्राबोनाया नैबे लामाया जाहैबाय बेंटल थांबाय बियो ओरैजाय सिद्दा निजलागुरि थांबाय बियो ओरैजाय ओमफ्राय बै ओरै मोनसे गावस्राबावनायनि ओरैजाय बियो बेंटल थांबाय बैजोंबो सिद्दा बेंटल थांजायो ओमफ्राय बे बाजार माने शान्तिपुरनि दखानफोर आरो बियो बे दैलि बाजार ओमफ्राय नैबे बबे न'आ 14 चिरां दुवारनि ब्लक 14 चिरां दुवारनि ब्लक अफिस UPPL नि बै कारेन्ट सेन्टार अबे दैया बादामालिसो